नै जोंना आदैया सिखाग्रोमना होलायबाय दामगिरि बिथांमोना दामगासिनो खेबहांना दं बयबो बिसोरनि बे कलगेटआव बेग फिसायाव जुदो जुदो बिसिनाया जुदो गैला नै जोंहा होखारजालायबाय खारलांनांसिगौलाय नै जोंहा थांजोब्बाय बयबो थेलामारायाव थांनांसिगोन थेलमारायाव नै बेगारै लीला जालायबाय जोङो होलांसैलाय होखावलांसै नोंथांमोना नायलाय खारलायजोब्बाय एकदम खारलायजोब्बाय न' गाराय खारलांजाबायसो इसे खारलायलायनाया जोंहालाय खारखायाखै हावालि मेया जाना जोंहा खारखायाखैना खाराखै जोंना फैयाखै जोंना दा फैगोन आराम थांगोन जोंहा थान्दा थांगोन जोंहा थान्दा गंसेबो जोंना बैसे जागोन दां बैसे जागोन जोंना सनितपुर गयें थेलामारा गयें होनसै गावबाय जोंना नै गारि गाखोग्राफ्रा होंगो दोंगो जाथारबाय हाबजालायला थोननो सासेनि जायगायाव साथाम गाहाम हाबजाबालाय बहा जायगा थोनोब्रा माथो गंसेयावनो जाजोबखाबाय मानसिफोरा नै जोंना माखासेफ्रा जोंहा दा गारि हगारबाय लोगोफोर नै थेलामारायाव आगान सुरबाय जोंहा माखासेया गारि गंसेयाव गाखोहैबाय जोंना नै जोंहा दा बाव साथामल'सै आयं आदै सिगाङाव सानै दं गुबुन गारियाव गाखोहैबाय माखासेया बरमा ना मानि बाजै हटेलाव ओंखाम जाबाय नै जोंहा अमा बेदरजों लख'जोबखानोसैलै अमा बेदरखौबो खेबसेनो जमानो लगायबाय थानोसै ओमफ्राय बेयावनो ओंखाम जादोंमोन ओंखाम फाइनालि लोगोफोर जों थेलामारा सफैमारबाय नायदो नै ओरैबायदि बिराद गुवार खालामदों नायस'नो हाया लासै खोन्थालांबाय थानो नाजानोसै नोंथांमोननो एकदम हरैसो हनै रोमै हरैसो हनै ओरैबायदि
खैयावसो Nama-nama दैखौ गुदुं खालामनांगौ खार'ना जों जोनोमनिफ्राय फैया जों ओरैबायदि थाब जोंनि देहायाव नांगौमोन बेखौ जों दैखौ दैखौलाया एकदम मानिनानै गुदुं खालामनानै जों मानसिफोरजों ना सबानि ओंखाम जाग्राफ्रा बेफोरबायदि जागासिनो दं होंगो दोंगो एकदम गावनि गाव दुहुम दे जानोसै दे जों जाग्रोनि लोगोफोर ना जाना लाग्रोनि मोजाङै नाजाव जादे लाजिनो नाङा मा ओंख्रि मोनखो दालि लाब्रा संख्रै फानजालु दै हालदि सामब्राम गोजा गुफुर सब मोनगोन होमबालाय माथो क्लियारखा जानाया जोंना जानांसिगौल'सो जानोसै गोसो होनानै र' जाग्रोनि जाना लाग्रोनि दस्राफ्रा जाग थाग जानायफ्रा मोजां जाना लाग्रो दे जायाबा जाया जाना हो लाजिनो नाङा जानायाव आंथ' होखागोनसो नै mana mah? Jada yang jada, jana. Dosanya aja berdagun. Jana aku jana lakukan go. Hah? Benar kenal. Mana ba? Ada mami. Nang dia karena hukum berkam namun orang. Silai. Sigap silai. Husinjakan. Gejangnya ini kumpul biar, kumpul. Husinjakan ilalah udah. Sigap lagi rafau nih. Bab, hujan betul nih. Alay mulai baca ini nama itu aku coba. Siapa mulai udah nama ni? Kau nona be satu mun dunanggo. Tunggu lagi lah, Kali jika benda orang, dasar mana ni si undulas bahu ni. Ini senap sule. Ini sanja. Ini sanja. Ini pun bukan si saya dah mau buat lagi.